खुलुमबाय आङो नोंथांमोनखौ आंनि आरजे ब्लग्स इउट्युब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आङो मोनसे गोबां गोबावनि सिगांहायनो आंनि मबाइलाव थाबाय थानाय मोनसे भिडिअखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों। भिडिअआ जाहैबाय आंनि ड्रागन बागान। बे ड्रागन बागानखौ फार्स्ट टाइम गायजेननायमोन। बे गायजेननायखौ आङो भिडिअ लानानै दोनबाय थादोंमोन। मबाइलावनो थाबाय थादोंमोन। बेखौ नुसननानै दायो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो आवगायनाय जालायबाय। नायलांदो ड्रागन बागान। बे ड्रागन बागानखौ आं फार्स्ट टाइम गायजेननाय जादोंमोन। बेखौ आङो आइनि आखाइजों गायजेनग्रोनाय जादों। बेखौ गायजेनदोंमोन थांनाय 2021 मायथाइनि नभेम्बर 1 थारिखआव फार्स्ट टाइम ड्रागनखौ गायजेननाय जादोंमोन आरोखि। आंनि ड्रागन बागानखौ बानायजेनग्रोनाय जादोंमोन। गुबैयै खेबसेयैनो 144टा पस्ट खालामनाय जादों। 144टा पस्टखौ सानसेयावनो गायजोबदों आरो गासैहालागै 600टा आं फुलिखौ लायदोंमोन। गुवाहाटीनिफ्रायनो लायदोंमोन, जायखौ सि भेराइटि होननानै बुङो। गुवाहाटीनिफ्रायनो लायदों। फुलिनि दामा बै समाव आं लाबोनाय समाव 40 थाखामोन। फांसे फुलियाव 40 थाखा खरियै लाबोदों। सि भेराइटि होननानै बुङो बेखौ। दायो लाबोनायाबो ओरैबायदि रानस्राव जाबोजोबदों। माने लाबोनानै मथा मथि साननैनि उनावसो गायनाय जादों। साननै ना सानथामनि उनावसो गायनाय जादों। बिफांफ्रा बेबायदिनो मोलं जालायबायमोन आरोखि। बेनि उनावसो गायनाय जादों। ओमफ्राय दैनि बेबस्था गैया। नभेम्बरावसो गायनाय जाखाबाय। नभेम्बरावथ' आरो रानखावबाय। ओरैहाय दैनि बेबस्था बेबायदि खालामनाय जायाखै। जा हायो सप्तायाव खेनसे बेबायदि दै होनाय जादोंमोन बै समाव। खुनुरुखुम एसे सिनानैल' गिसिल' जानानै थाथोंसै होननानै दै होनाय जादोंमोन आरो बेबायदिनो ड्रामजों रोगानानै। नाथाय बे दैयाथ' थोनाय नङा। ओंखायनो एसे बारा जाख'नो हायाखिसै। बिफांफोरा बारा बोलो मोना जादों। दायो 2021 मायथाइनि नभेम्बराव गायजेननायनिफ्राय दासिमहालागै 1 बोसोरनि एसे बारबाय। दायो फिथाइफोरा गोबां बिफांफोरानो थाइबाय। दासिमबो फार्स्ट टाइम हारभेस्ट खालामनो मोनाखै एबा खाजेननो मोनाखै। खानो मोनसिगोन दा बावैनो साननैसोनि उनावनो फिथाइखौ खानो मोननाय जासिगोन। माने फिथाइयाबो माखासे थाइबाय, माखासे बिफांफोरा थाइबाय आरो माखासेफ्रा दाबो थायाखै आरो माखासेया बेबायदिनो मुलं जानानै दङ। दैबो होनो मोनाना, थिग रोखोम दै होनो मोननाय गैया। थारमाने दैनि बेबस्था गैया। खाथि खालायाव दैबो गैया नालाय आरो बेबायदि बेबस्था खालामना होनो हानाय जायासै। नायनोसै उनफ्राहालागै मा जालाङो। अब्लाबो जा हायो जा थायो थाइथोंसै। उनाव उरिबो जादों बिफाङा। बिदिनो जौखोखांनायनि उनाव अबेबा गोजौसिमहालागै थांनायसिमावबो उरिया एकदम गुदियाव अरनानै गोबां बिफाङानो बेबायदि नस्थ' जादों। अबेबा बिफाङानो अबेबा खुन्थियाव फांब्रै गायोना, फांब्रैयाव अबेबा फांसे फांनै बिदिल' दंलाबायो। माने उरिया अरख्लायजोबदों। जेबो हमनो हायाखै। थारमाने सिङावसो अरो नालाय, सिङाव एकदम अरस'जोबो। उनावहालागै थाल मोननानै उरिनि मुलि होबाय। मुलि होनानै बेबायदिनो होसिन होबाय खेबनैसो होखांनायनि उनाव दायो उरि गैथारा आरो। बे सिगाङाव जानाय बे जानायखिनिल'। दा उरि गैया आरो मोजाङै सोलिगासिनो दं दा बर्थमान। नाथाय दायो एसे हाग्रा दुनानै दं। अखाया गोगोम हाबायना, अखा नागाराखै। अखा हानायनि जाहोनाव दा हाग्राया गोबां जानानै दं। बिफांफोराबो फिथाइ थायबाय गोबाङानो। बेयाव गोजौआव टायार होनांगौ। बे टायारखौबो दासिमबो होजोबनो हानाय जायाखै आरोखि। नोंथांमोनहा नायनानै माबायदि मोजां मोनखो? आरो नायनानै जुदि मोजां मोनबायब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो गोदान नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।